खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 मे 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारजोबगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदानै खामानि मावनो थाखाय साननो रोंगोन आरो गियान फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनै जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों हेफाजाब मोनलायगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मोजाङैनो हान्थिनो हागोन।
कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो, नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव गुलाय गुजाय एबा आब्रुथिनि आंखाल जागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय आरो उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजां थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। जेथिंबो आंखाल नुजाथिगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि मावनो एबा सानखांनो रोंगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों बाख्नायजानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मावनाङै माबा मोनसे खामानिखौ मावफ्लांनानै समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन।
गुबुननि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन, गोसोखौ दिनै हारसिं आरो दरसि मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।